खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै दङखौ। आङो फिसालाखौ फरायसालियाव दोनना फैनानै जोंहानि गारि सिङाव हाबनानै भिडिअ खालामबाय आरोना लोगोफोर। माने आङो गोजान गोजान जायगायाव थांनो लुबैयो गोसोआ, खिन्थु गारि गाखोबा गोबायो नालाय, ओंखायनो आङो जेरावबो थांनाय जाया, माने थांनो हाया आरोना, थांबाबो बिराद खस्थ' मोनो। बेनिखायनो आंनि लोगोफोरा बुङो आरोना, गारि गाखोनो हायाबा गारि सिङाव जनायनि हुदा खालाम, गारि सिङाव हाबना थानायनि हुदा खालामबानो हालाङो होननानै आरोना लोगोफोर। दाथ' आङो बिराद जेरावबो गिदिंनो लुगैयो, माने गारि गाखोनो हाखाया, डक्टरनि मुलि जाबाबो हाखाया। बेवहायनो आङो दा बेखौनो खालामनो होननानै दिनै हाब्बाय आरोना गारि सिङाव। ओमफ्राय नोंथांमोनाबो माबा मोनसे माने उपायफोर फोरमायहरनो हायोबा आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो। माने आङो गारिखौनो गाखोनो हाया, गाखोबानो माने नै दाबो गारियानो खाराखै, ओरैनो मोनामसै गारिया, मोनामनानै खर'आ ओरैनो गारि गाखोनाय बायदि साबाय। नोंथांमोना आंनो कमेन्टआव फोरमायहर, मा खालामबा आं गारि गाखोनो हानाय जागोन आरो गोसो बायदि गिदिंनो हानाय जागोन।